हाबाफारियाव खन्थाइ बिबार हानजानिसिम आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायथि थाबाय। दिनै खन्थाइ बिबार हानजानि नैथि खेब अनलाइन खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हाबाफारियाव आंबो दोंसे रमान्टिक खन्थाइजों बाहागो लानो नागिरदों। आंनि मुङा मिस गिरिजा ब्रह्म, जिल्ला क'क्राझार दतमा। खन्थाइनि मुं आंगोनि मोदाइ। बेसे गोदै रजे नोंनि अननाया, नोंनि बिखायाव आं हाबना, नोंनि गोरबोआव आं बेरायना। नुबाय रजे ओलैस्रो मेंनाय नोंनि देहाया, खामग्लाबनाय सान्दुङाव फोराननाय जाब्रबनाय बिखुं नोंनि, गोदै अननायनि नेरसोन रजे जरा जुलिनि। मानिबा जाहोनाव उसिफैयोब्ला मेगनाव मोदै, हुगारना होयो नों अननायनि रावजों, बाहागो लाफायो अनख गोसोजों। बेखायनो बुङो आं, आंगोनि मोदाइ नों आंनि। नाय रजे, आंनि आखाइ आइथिं आरो आंनि मेगनावबो नुगोन नोंखौ मोजां मोननायनि गोजोन थफ्ला। नै रजे, नोंजों आंजों जिउसे जानाया, मुलुगनि आंगोसिन सोमोन्दो रजे बिसि फिसाय, गोदैसिन अनज्लायनाय थैस' थांस'नि। गोजोन्थों।